सिलिगुरियाव गेस्ट हाउस, बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायदों जोङो। 3 कौटिनिनो जों गेस्ट हाउस बानायदों। बेखौ दिनै मेरामथि खालामदों 12 कौटि। बे मा जाखो? बे जानाय नङा माथो? 3 कौटि थांदों जोंहा न' लुनायाव, बेखौ मेरामथि खालामदों 12 कौटिनि। 12 कौटिया बारा ना 3 कौटिया बारा? बेबायदि जायो प्रमद बर'आ। दा ओंखायनो जोङो बुंदों रायजोफोरखौ, नोंसोर बिसास खालाम, नोंसोरो बिसास खालाम। बिपिएफआ जिखिनि खामानि मावनो हायो बेखौसो प्रसार खालामो, बिनि बादै जुदा प्रसार खालामा। जोङो ओरैनो बुंलानानै लाब गैया। प्रमद बर' बादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा, मिथिबाय? प्रमद बर' बादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा। बे सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै जों जानला मोनला बुङा। मोनगोन 75,000 जों बुङा, 20,000 25,000खौथ' मोनखायो, जोंनि दिनावनो मोनखादों, होगोन जों बेखौबो। साख्रिया दङ, सोरबाया मोनगोन, सोरबाया मोना। गामिफ्रावथ' आजिखालि मेरला बिए पास, एम ए पास दंसै, गैया होमबा नोंसिनाव? मेरला दङ। दा जोङो बे ओंखायनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै बिसोरो थांनानै थानो हायो, बेनि थाखाय जोङो माखासे स्किम लादों। गासिबो साख्रि मावनानै जाजोबनो हाया बा साख्रि मोनजोबा। साख्रि मोनै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो थांनानै थानायनि लामा खोन्थानो थाखाय, खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय जोङो बोसोराव 100 कौटि बाहायगोन होननानै जोङो खोथा होबाय थादों, मिथिबाय? जोङो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन, जोंनि फंबाय बिनानाव, गावनि गथ' गथायफोरनि थाखाय।